तो गिबियावनो आङो फैबाय थानाय मेरि क्रिसमासनि जोंनि बिटिआर बासि सारा आसाम आरो बिश्व ख्रिस्ट सिबियारि बिदा फंबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरदों आरो लोगोसे मागो दमासि फैबाय थादों सारा आसामाव मागो दमासिनि जोंनि बर' आइ आफा बिदा फंबायजों लोगोसे सारा आसामनि गुबुन गुबुन माहारि आइ आफा रायजो राजा बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। गोजोनथाव बाथ्रा नोलोबारि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा एबा जखनथाइ खनसेबो खुंनाय जायाखैमोन। एबार जि जिल्ला आफादनि दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला आफादनि 50थि बोसोरारि जथुम्मा दिनैनिफ्राय अर्थात 18, 19 आरो 20 डिसेम्बर 2024 खोब गाजा गोमजायै खुंफुंनो हाबाफारि दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो जोङो दानिसो मेन गेट गाहाय दरखंनिफ्राय लानानै गाहाय सायनासालि बिनिफ्राय आलासि जिरायसालि डेलिगेट हाउस आरो भलन्टियार रेस्ट हाउस डाइनिं हल गासै जों हाबाफारि जोङो बेखेवबाय। आंखौबो नैबे गाहाय जिरायसालि गोसोखां दाहाल खुंगुर गाहाय जिरायसालि बे जिरायसालिखौ बेखेवनो बिबान होदोंमोन आरो बे खाबु होनायनि थाखाय आङो नैबे 50थि बोसोरारि जथुम्मा बानजाय आफादनि आफादगिरि डक्टर निलुत स्वर्गियारि बिटिआरनि EM आरो मावफुं आफादगिरि आनन्द दैमारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाद वान अफ सेक्रेटारि आरो लोगोसे नोलोबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानिक बसुमतारी गाहाय नेहाथारि दानसोरां दैमारिजों लोगोसे दखरा आफादनि बिबानगिरि आरो बे बानजाय आफादाव बाहागो लानाय नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां उदय ब्रह्मजों लोगोसे गाहाय नेहाथारि बिनद दैमारि आरो लोगोसे बानजाय आफादनि कनभेनर सायखं बसुमतारी एसिस्टेन्ट कनभेनर बाबिल दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। बे ओनसोलनि मेलेमजिबि बड'फानि दैदेननायाव जि गोलाव सोमावसारनाय बे समाव गुबुन गुबुन बिबान मोनबोनाय आरो लोगोसे दखरा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिबान मोनबोनाय बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों बे गाहाय सायनासालि हाबाफारिखौ बेखेवनायनि हाबाफारिखौ आं होनायनि थाखाय। आरो दिनै गोग्गाथाव मोनसे मोजां परिबेक दिनै बे दैफां ओनसोलनि बे जोंनि मिरु एबा बेयो मोनसे गेजेर थावनि नोंथांमोना मिथिगौ बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास जानो थांगासिनो दङ आरो बे केम्पासनि मावख' नयं बेवहाय आथिखालाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बेखेवनायनि बाथ्रा बेयाव LB शास्त्री हाइ स्कुलनि बे गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिया जिहेतु जागासिनो दङ मोनसे मोजां परिबेकआव बे जथुम्माया जोबोद आबुङै जाफुंलांगोन आरो डक्टर निलुत स्वर्गियारि आनन्द दैमारि सायखं बसुमतारी बिथांमोननि बानजाय आफादनि दैदेननायाव आरो जों बे ओनसोलनि गासै गुबुन गुबुन आफादाव थानाय दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोननि नाजानायाव दिनैनिफ्राय जागायनाय बे 50थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि बे बोसोरारि जथुम्मानि गासै जगारफोरा जानाय लोंनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिं गासैबो रेडि जाबाय आरो खोब डिसिप्लिन भाबै जोङो खुंनानै हरनो नाजादों आरसिनि जानानै गासै जगारा जाबाय। बेखायनो आं वेलकाम खालामदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोन 22 दखरा आफादफोर बेवहाय गोख्रोङै बाहागो लानानै बिथांमोना मोजाङै जाफुंसारै सावरायनानै बे दखराखौ बारहोगोन बेखौ आं मिजिंथिदों आरो बे जथुम्मानि गेजेरजों दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गेदेर गेदेर माखासे हाबाफारि लादों। आबादारिनि सायाव सावरायनाय आबादारि उदालगुरि जिल्लानि आबादारिफोरखौ मोनसे जांख्रिखांहोनाय आबाद बिथिङाव जौगाखांहोनाय बिनि सावरायनाय आबादारि सावरायनाय लादों आरो सोलोंथाइ बिथिङाव सावरायनाय हाबाफारि लादों। बेजों लोगोसे फोरदाना ट्रास्ट बिनि गेजेरजों गुबुन गुबुन बिथिङाव रोंगौथि गोनां गेदेमा सुबुंफोरखौ बान्था होनाय जिहेतु दखरा आफादा दुलाराय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोबाय थादों आरो बेवहाय बे ओनसोलनि सासे आगोमा
सासे गोजौ सोलोंथाइ डक्टर फनिन गयारी जाय बिथाङा हायद्राबाद इउनिभारसिटियाव सिनियर प्रफेसर जानानै दङ इक'नमिक्सआव बिथाङा नैबे एल.बि. शास्त्रियावनो मोनसे समावहाय बर' आयदायाव बांसिन अनजिमा लानानै सारा बर'फोरनि गेजेराव मेट्रिक आनजादावहाय बर' आयदायावहाय बांसिन नाम्बार लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादोंमोन आरो अदालगुरि कलेजनिफ्राय बिथाङा इक'नमिक्स आयदायावहाय बिथाङा मोजां मार्क लानानै गुवाहाटी इउनिभारसिटियाव बिथाङा इक'नमिक्सआव मास्टार डिग्री खालामहैदोंमोन आरो गुवाहाटी इउनिभारसिटियाव बिथाङा अल आसामाव सेकेन्ड पजिशन लानानै पास खालामदोंमन। बेबायदि गेदेमा बिथांनो मुंख्लं फोरदाना ट्रास्ट बान्थाखौ बावनो थांगासिनो आं गोजोननाय मोनदों। बेखायनो मिजिंथिबाय नैबे अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि जि बोसोरारि जथुम्मा बेवहाय खोब बिनि जि डेलिगेट सेसन बेवहाय आबादनि सायाव सोलोंथाइनि सायाव आरो बेबायदिनो माहारियारि बादनि सायाव जि अदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै बारग' बिबानगिरिखौ लानानै माहारियारि बादनि सायाव सावरायनाय जागोन। बे गोनांथार आयदानि सायाव मोजाङै सावरायनानै फैबाय थानाय 2 बोसोरनि थाखाय बे अदालगुरि जिल्लाखौ सोर बिथिं गुबुन गुबुन माहारिखौ लानानै सोर बिथिं जौगानायनि थाखाय बेयाव थांखि लागोन बेखौ मिजिंथिदों आरो खोब जाफुंसार महरै बे कनफारेन्सआ बारलांथों बेखौनो आनान गसाइनि सायावहाय आर'ज गाबनानै आङो बे जथुम्मानि सोमोन्दै फंनैसो बुंस्लिमनानै आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।